Hello guys, welcome back to my channel and my new video guys. So guys, दिनैहाय माने आइखौ लांबावनो नागिरदों आरो ओमफ्राय आं दिनै आइखौ लांनायखौ आं खिथायाबो जानो हागौ ओमफ्राय मोनसे खामानि दं आंहा बिनिखायसो थांफानो नागिरदों आङो नङाबा थांफालामोन स' गाइस नायलांबाय थादो दिनै भिडिअखौ आरो माने मा खामानि होनबाथाय खामानि माने बिदि गैया माने खानायनि मुलि लायनांगौ आरो मानसिफ्रा एकदम बुकिं खालामहरबाय थादोंना ओंखायनो लायसै ओमफ्राय लायनानै दोनखानाय बायदि जाया नालाय स' लायखानोसै गाइस ओमफ्राय गारिया फैबाय नै आदाया दाख्लै लांनायानो स' नायलांबाय थादो गाइस आरो मा होनोमोनलाय मा गैला मा होनोमोनलाय होननानै दाबाय गैला ओमफ्राय प्रब्लेम जानानै होबाय आरोखि ना माने सोलोंफानो मोनो गेम गेलेगासिनो बेहा माने मैयानि बार्थडेनि भिडिअखौनो दहायसो माबाखादोंमोन आङो दहायसो फोजोबखादोंमोन ओमफ्राय दायो नै गोदान भिडिअ स्टार्ट खालामबाय थांसै गाइस दायो ओंखारबोबाय नै बेयावनो होफैयो खोमा बे उन्दैफोर बथल बायदिसिना फानलाबायग्राया बिहा गारिनि मा गाज्रि मोनसे देख्रुबनानै फानहरजोबो खोमा नै सफैनानै ओंखाम जानो नागिरलायबाय ओंखाम जागासिनो दायो आइया ओमफ्राय आङो सिगाङाव भिडिअ खालामखानायखाय भिडिअ खालामला आरोखि ना गाइस ओमफ्राय दायो नुदोंगासिनो ओरैबो लामा दङ थांग्रा ओमफ्राय जों ओरैनिफ्राय फैदों दसे थानानै थांसै दायो जाखाबायदां Mama saya na. Lugam. Papa bisa. ओमफ्राय सोरबा हाखौमोन नुदोंमोन बेयाव हामाखैमोन ओमफ्राय माने हामाखैबा बेयावहाय फ्रियावनो खालामना हरफिनो आरोखि नोंसोरो हामाखैबा फैफिनबानो जायो जेबो नङा फ्रियावनो आराम मोनदों बे फैदोंमोन होननाया बिसोराबो हामाखैबा फैफिननो हायोमोन आरो बा बेयावनो फ्रियावनो खालामनानै हरगौमोन खिथाखायो नालाय जोंना बिदिया बायबाय दै दोनथुमनो मोजां ना बिदिया गोरा बेसे आयौ बोरैबा सारबागदलायनाय सिंगायाबो लाबो होनलायबावो नामा फैनानै दैजां गुरबुनांगौब्रा बायलायनाय बुनाय जोबखानाय खोमा गासिबो बेदर जानो फैबाय Isawaबो फैबाय isaw औ हनुमान दखानाव ओंखारबाय दायो आङो माने मोजां जाखांनानै लेखाखौनो मोनलाबायनो नागिरलाबायो जानला मोनलासो नै थाबायबोनांबाय गारिया गाज्रि जानानै एखोर गोजान थाबायलांनांसिगोन मुलि लाबोबाय आङो नै ओमफ्राय मिथिनायखौ जाखा मुलि थांसै जाहै थाबायलांसै दा
थाबायलांसिगोन खस्थ' मस्थ' आंना बेल' नै ओमफ्राय बेहा हारसिं मोनसे लाबायगासिनो आं हारसिं मोनसे मोनजादों आंसो जायाखै नालाय बेबो बावलिखौ हारसिं लागायबाय बेयाव मेथाइ दंबावो ललिपप बायदिसिना मा जादों जादों नोंना खानाया नै आयौ जादों एसे गोलैगोन जादो दे दे जादो दे आरामसे जादो दे आम नायलाय खुसियानो आथिं सोमावलायथारदों रे बा बोलो बा इसु बोलो बा बोलो बा बोलो बा इस खेल हानलाय हाखौ नायनो आयो हा हे बिदि खालामलाय मासि गाज्रिलै हिदि खालामदे थैसां ओमफ्राय ओरै खालाम दे सुर जायाखै नोंनो केम्पालि इस नोंना मा नाम नोंना पिंकि होनलाय पिंकि होन पिंकिसो दे नोंना नामा दे लादामे नंगौ नंगौना नङा नङानो मालाय मिथिखाबाय न' मोनफैबाय होननानै स' दिनैनि भिडिअ एसे गुसुं जाबाय गुसुंखा एकदम एसेल' नङा होमबाबो भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय